बर' हारिनि जोबोर गिदिर सार्थनि थाखाय मा बर'नि माखासे सोमजिनाय रिजनेल पलिटिकल पार्टिफोरा राजनीति भाबै खौसे जामारगोन ना मा बिथांमोना बर' जातिनि जि सार्थ बे सार्थखौ साननानै खामानि मावना मा बिथांमोना गाव गावनि गादिनि थाखायल'सो खामानि मावाना बे बाथ्राया माने नुजाथिबाय थादों। बे बाथ्राया ससियेल मिडियायाव बा मिडियायाव जों जि नुबाय थादों बे हिसाबैथ' बे बाथ्रायासो रोखा जानानै फैदों बयबो गावबा गाव आदा बुगाव बे बाथ्रायानो जादों। UPPL BPF APB नि बाथ्राखौ आं साइडआव दोनबाय। UPPL आरो BPF नि सम ओंखारबाय थादों खौसे जानांगौ। एबसुआथ' जोबोर नाजागासिनो आफादगिरि बिथाङाथ' जोबोर नाजागासिनो माने एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागासिनो नाथाय बे नाजानायखौ जेबो गुरुत्व होआखै। सोरबा बुङो UPPL आ गुरुत्व होआखै सोरबा बुङो BPF आ गुरुत्व होआखै। बिसोर मा जादों गाव गावनि जि सार्थ बा गाव गावनि गादिनि थाखायनो बिसोरो खौसे जानो नाजायाखै। स' जों बुङो ना जे बर' हारिनि बृहत सार्थनि थाखाय बर' हारिनि फैगोन जि खैफोद बायदिसिना खैफोद फैनो हागौ फिउचाराव बै खैफोदफोरखौ होबथानोबा जोंनि बे बिटिआर हालामखौ बा BTC खौ सालायनांगोन बर' हारिनि नेताफोरजों दैदेन जानाय बै रिजनेल पार्टिफोरासो। अब्लासो जोङो गोख्रोङै गसंथानो हागोन जों गेरेमसा महर लानो हागोन जोंनि मोनफ्रोमबो गांनाय उखैनायखौ जोङो जाफुंसार होनो हागोन मावफुंसारनो हागोन। नाथाय बुंनायाव बेयो जोबोर मोजां नाथाय बास्तबाव बेयो जाया। बेबायदि जानायनि जेबो आसाखौनो जों नुवाखै। माने दुलाराय बर' फरायसा आफादा जि नाजाबाय थादों बे नाजानाया फैमालसो जागोन आं बेखौ नुहरदों आरो। दा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों मा जे बिथाङा UPPL जों ज' जानो गोसो दङ नाथाय UPPL आसो माने गोसो होआखै। UPPL आसो गोसो होआखै आरो UPPL नि नेताफोरा बुंबाय थादों मा जेब्लासिम हाग्रामा महिलारिया BPF आव थागोन नेता हिसाबै अब्लासिम माब्लाबो बेबादि ज' जानानै इलेक्सन गेलेनाया पसिबल जानाय नङा आरो बेवहाय बर' जातिनि बृहत सार्थ जोबोर गिदिर जि सार्थ गांनाय उखैनाय खैफोद आफोदनिफ्राय रैखा मोननो थाखाय जों पलिटिकेल भाबै राजनीति भाबै खौसे जानांगौनि जि बाथ्रा बे बाथ्राया मोगथां जानाय नङा जेब्लासिम महिलारि बिथा दङ। बे जाबाय UPPL नि नेताफोरनि बुंनाय। स' प्लास माइनास खालामनानै आं मा नुदों खौसे जानो हायोबाथ' जोबोर मोजांमोन। खौसे जानो हायोबा थारैनो मजबुत जागोन जोङो बे बाथ्राया रोखा। नाथाय खौसे जानो हायाबा बे बाथ्रायाबो सैथो जों गोबां बिथिङै सौग्रावगोन जाबायदि जों समजों लोगोसे सौग्रावबोदों जाबादि बे राजनीति भाबै जों दुर्बल जानायनि थाखायनो मोनसे समाव जोङो हाथियार लानानै बिग्रायनो गोनां जादों। बे बाथ्राखौथ' हाग्रामा महिलारि आरो NDFB बेकग्राउन्डनि जायफोर सुबुंफोर आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि जायफोर नेताफोर बिसोरनि अनगायै रावबो बांसिन मोजाङै बे बाथ्राखौ अनुभब खालामनो हाया। खारन बर' हारिनि गांनाय उखैनाय थैनाय थांनाय मोनफ्रोम डिप्राइभेसननि हेंथायै दावहा नांदों होनबा सोर नांदों NDFB BLT आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' थुनलाइ आफाद बेसोरनो मा दावहाखौ नांबोदों सम सरकारनि हेंथायै डेम'क्रेटिक भाबै बा सोरबा हाथियार लानानै। नाथाय दिनै माबा मोनसे मोननायनि उनाव जों मा जाबाय बै जि मोननाय बेखौ सामलायलांनो थाखाय दिनै जोङो खौसेथि जानो हायाखै। जोंनि हारिनि सबसे गिदिर जेंनायानो जाबाय जों खौसेथि जानो हायाखै। बाङायल' पपुलेसन नाथाय जों खौसे जानायाव अरायबो फेलें आरो बेखौनो दिनैबो जों नुगासिनो थादों। स' पलिटिकेल लिडारफोरनि जि डायलग बेखौ नुनानै माने सम माने रागा जोंखाङो मा जानो थाखाय एसेबांथा हाथियार लानानै गावलायदोंमोन बिदिब्लालाय। दा जोङो माने मोगथां जानायनि उनाव जों खौसेखौनो जानो हायाबा गाव गावनि सार्थखौनो जुदि नागारनो हायाबा मानिथो नेतामोन मानि लिडारमोन। दिनै नुनो मोनदों माने बियो बिखौल' बुंबाय थादों आरो नाथाय आसलियाव आन्दोआव मा दं बेखौ जों बुंनो हाया। बेनिफ्राय आं मोनसेल' बाथ्राखौ बुजिनानै लादों राजखान्थि होननाय बुस्थुआ माब्लाबाबो पार्मानेन्ट जानो हाखाया। राजखान्थिया माब्लाबाबो गोरोबलायनो हाखानाय बुस्थु नङा आरो बयबो मानसिया माने लिडार जानो लुबैखायो नङा होमबा। लिडार आंबो जानो लुगैयो नों जानो लुगैयो आंबो जानो लुगैयो बयबो लिडार जानो लुगैयो जायनि जाहोनाव मा रावबो रावनिबो सिङाव थाया। सोरनिबा सिङाव थानाय माने त्याग खालामनाय माने मा गावखौ आथिं सिङाव दोननाय बायदि मोनो। आरो बेनिफ्राय बे मोनसे बाथ्राया रोखा जाहैदों मोनसे समाव बिथांमोना जानो हागौ बर' हारिनि सार्थनि थाखाय बिराद अननानै गावनि जिउखौ बावसोमदोंमोन। बर्तमानाव बिथांमोना बिदिब्ला बेबायदि जाहैबाय बर्तमानाव बिथांमोना मा नंला बर' हारिखौ अनग्रा नेता नंला गावनि सार्थनि थाखायल' खामानि मावग्रा नेताफोर जाबाय खोमा बेबादिसो ओंखारबाय थादों आरो मिनिंफोरा। आं बेबायदि बुंगोन
स' नोंथांमोना नुबाय थादों खाम्फा बरगयारि बिथाङा मा बुंदों, हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों, आरो गबिन्द बसुमतारी बिथाङा मा बुंदों, आरो गुबुन गुबुन नेताफोरा मा बुंबाय थादों बेखौ नोंथांमोना नुबाय थादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिपेन बर' बिथांमोना मा खालामबाय थादों, खौसे खालामनो नाजाबाय थादों। नाथाय बे नाजानाया जेबो फिथाइ थायाखै आरो। नोंथांनि कनक्लुजना मा? नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां। जोङो दिनै मोनसे बाथ्राखौनो बार बार बुंदों, खौसे जानो नाजानाया जोंनि थाखाय बिराद दरकार। दा बर्तमान स्टेजाव जोंखौ मा ओरैबायदि पजिशनाव लानानै जोंखौ जमबाय थादों, चान्स मोनबानो दुब गावख्लायनाय, माने हाथियारजों गावनाय बाथ्रा बुङाखै बेखौ, माने गोबां बिथिङाव जोंखौ मा खालामगोन, दानख्लायनायनि पजिशनाव जमखानानै दंजोबो, माने जमखानानै माने एम्बुस जाजोबनानै दंखायो। आरो बेबायदि समाव जों जुदि गावस्रा पलिटिकेल भाबै जों जुदि राजनिति भाबै जुदि गावस्राबाय थायोबा जोंनि फिउचारा खिन्थु खोमसि होननानै आं बुंगोन। जोंनि बर' हारिनि फिउचारा खोमसि होननानै बुंगोन। जोंनि मानसिफोरा बुजिनाया मोजां, नेताफोराथ' बिसोर माब्लाबो गाव गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय खौसे जानो गोसोबाबो जानो हाया, बिथांमोना गोसोबाबो जानो हाया। बिनिखायनो बेखौ खौसे जानाय बा सोरखौबा दानख्लायनानै माने सिटकिनानै सोरखौबा माने गैया खालामनायनि खामानिया जों रायजो राजानि जागोन। बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। थाइलेण्डनि काहिनिखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ। थाइलेण्डआव दा कम्बोडिया थाइलेण्डनि गेजेराव मा जादों, माने दावहा जाहां मोनसे थासारि, माने दावहायानो जाबाय होनना बुंनो हायो आरो। एयार स्ट्राइक सोलिदों, सेलिं सोलिदों, हेभि मर्टार आर्टिलारि आरो MLRS इउज जादों, मिसाइल इउज जादों, आरो बेबायदि गोबां रोखोमनि माने बेवहाय आर्मिजों गावलायनाय गान फाइट जादों। बे गासैबो जादों, गासैबो दावहानि मोनसे महर। नाथाय बावैसो सिगां जुलाइनि फार्स्ट उइकआव प्राय 2 जुलाइ खालि बिसोरनि जाय प्राइम मिनिस्टार, बै प्राइम मिनिस्टारनि मोनसे फन कल लिक जानायनि उनाव बै प्राइम मिनिस्टारखौ मा खालामदों, सुप्रिम कर्टआ सासपेन्ड खालामदों। थाइलेण्डनि सुप्रिम कर्टआ प्राइम मिनिस्टारखौ मा खालामदों, सासपेन्ड खालामनानै दोनदों। आरो बिनि जायगायाव गुबुन सासे एक्टिं प्राइम मिनिस्टारखौ बैहाय लाखिनानै दोनदों। दासिम बिनि केसा जोबाखै, बियो दाबो गावनि मासिखौ मोनफिननो हायाखै, मोनसे फन कल लिक जानायनि थाखाय। स' दरकार जायोबा मा जानांगोन, सोरखौबा जोङो मा खालामनो गोनां जागोन, साइड लाइनबो खालामनो गोनां जानो हागौ। आरो बे खामानिखौ मावनो हागोन पलिटिकेल लिडारफ्रा नङा लोगोफोर, जों पाब्लिकआसो। जों दिनैनि थासारियाव सोरखौबा साइड लाइन खालामनानै सोरबा सासेखौ, सोरबा मोनसेखौ गसंथा होनांगोन, अब्लानो खौसेथिनि दिरुङा फैगोन। जेब्ला दुरबल जागोन ना, जेब्ला गोमोरां अबस्था जागोन ना, बै सुबुङा गावनो फैनानै बैहाय जइन जागोन। आरो बे खामानिखौ मावनो हागोन जों पाब्लिकआ। बेखौ बुजिनाया मोजां। बे इलेक्सनाव जोङो ओरैबायदि मोनसे मेन्डेट, ओरैबायदि मोनसे एबसोल्युट मेजरिटि सोरखौबा मोननो नांगौ। आरो नोंथांमोना आं सोरखौ मोननांगौ बेखौ बुंनानै आंनाव गोहो गैया, बेखौ आं आइडिया खालामनो हाया। नाथाय आङो हल सेन्सआव बुंदों बाथ्राखौ, सोरबा मोनसेया एनि वान मतलब एनि वान, बेखौ एबसोल्युट मेजरिटि मोननांगोन। आरो सोरखौबाथ' खोमोरनांगोन। खोमोरनाय माने गाव थानाय बुथारनायखौ होनाखै, सोरखौबा जों दुरबल खालामनांगोन। समनि लिंहरनाय, समा मा बुंदों, बे मिथिंगाया बुङो मा, समजों लोगोसे सोलायनांगोन। दिनै जोंनि नेताफोरा मा, बृहत बर' हारिनि सार्थनि थाखाय पलिटिकेल पार्टिखौ डिसबेन्ड खालामनो हाया, पलिटिकेल पार्टिखौ गैया खालामनो हाया। बारायबायसो थादों, जोंनिया बांबायसो थादों, बेखौथ' बिसोर खालामनो हाया। नाथाय बेखौ खालामनांगोन जों पाब्लिकआ लोगोफोर। जोंनि पाब्लिकफोरनि बेबायदि गोनो गोथो गोदाव सोराव गावस्रा मन'भाबनि थाखायनोथ' गोदान पार्टिनि जोनोम जायोना। माबायदि जायगायाव पलिटिकेल पार्टिया गोदान जोनोम जायो, जाय जायगायाव साननाय हनाया जेबो गोरोबलायनाय गैया, बै जायगायावसो पलिटिकेल पार्टिया गोदान जोनोम जायो लोगोफोर। गोसोआव लाखि बे बाथ्राखौ। बेनिखायनो बे बाराव जोङो सोरबा मोनसेखौ लाखिनानै बाकिखौ सिनसाब गैयै खालामनांगोन बे बारनि इलेक्सनाव। नङाबा नेताफोरनि बै लेक्सारखौनो नोंथांमोना अराय सम खोनानानै जोबलांगोन समा।